बे समावहाय खोब दुखुनांथाव बाथ्रा मानिकपुर गुदि फरायसालिनि जिखिनि जेंना बे जेंनानि सायावहाय जोङो फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे जों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो बिअनिसिम जों मोनसे खावलायदोंमोन। बे खावलायनाय लेखायै बिथाङा 20 साननि थाखाय फोरोंगिरि हरदोंमोन। बे 20 सानाबो बारलांबाय। दा जोबनाय लोगो लोगोनो बे फोरोंगिरिया गावनि फरायसालियाव थांफिनबाय। दा बेवहाय फोरोंगिरिनि जेंना जाना दं, फोरोंगिरि गैया। दा ओंखायनो जों खावलायदोंमोन गभर्नमेन्टखौ जे थाबैनो बेवहाय फोरोंगिरि थिसन हरनांगौ, रिक्रुटमेन्ट होनांगौ। बे खोथाखौ लानानै जोंनि जिल्ला आफादनिसिमबो जोङो मेसेज होदों, मिरुनिसिमबो जों मेसेज दैथायहरबाय थादोंमोन। नाथाय गभर्नमेन्टआ बेनि सायावहाय जेबो प्रसेसखौनो लायाखै। दिनै बर' जातिनि थांनाय थैनायनिफ्राय लानानै, भाषानिफ्राय लानानै, सोलोंथाइनिफ्राय लानानै, हा-हुनि मोन्थाइनिफ्राय लानानै जोङो गोबां सोमावसारबोबाय। बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जों दिनै जाखिनि सुक्ति जाबोबाय थादों, बै सुक्तिफोरा जोंनि जाफुंजायैनि थाखायनो जों गेजेर गेजेर सोमावसारनायखौबो जों लाबोनो गोनां बायद' जादोंमोन। नै दिनै जिखिनि बिएसि मोननायनि उनाव बिटिसि मोनदों, बिटिसि मोननायनि उनावहाय बिटिआर मोनदों। बिटिआरनि जिखिनि मोनफ्रोमबो दफाफोर दं बेखौ जुदि मावफुंजायोमोनब्ला दिनै बेबायदि अबस्था जानाय नङामोन, फैनाय नङामोन। जों बेखौ रोखा जों मोनथियो, मोनदाङो। नाथाय दिनै बेफोर माखासे हाबाफारिफ्रा मावफुंजायैनि थाखायनो दिनै जोंनि फरायसालिफ्रावहाय फोरोंगिरिनि जेंनाया बांसिननिफ्राय बांसिन जादों। जों मोननो हादोंमोन टेट आनजाद उथ्रिनानै फोरोंगिरि मावफैनाय चिरां जिल्लानिफ्राय जों मोननो हादोंमोन। बिथाङा बिटिआरआव गोदानै एपइन्टमेन्ट मोनबावबाय होननाय खोनादों। ओंखायनो बिथाङा बेखौ गारनानै गावनि हम जिल्लायाव थांफिनबाय होननाय। दा बेवहाय फोरोंगिरिनि जेंना, फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बेहाय गोबां दङ। नोंथांमोना नुगोन, निउस मिडियानि गेजेरजोंबो नुगोन, दिनै गासैनि गेजेरजोंबो नुगोन, मोनथिगोन, खौरां बिजोंनि गेजेरजोंबो। दा बेवहाय जिखिनि फरायसुलिफोर दं, दिनै बेवहाय फोरोंगिरिनि जेंनानि थाखाय आंखालाव गोग्लैनो गोनां बायद' जादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, खौसेथि बर' सुबुं आफादानो जा, जों मोनसे सावरायलायदोंमोन दानि बावैसो एसे सिगां। दा जों बे हाबाफारिफोरखौ जों माबायदि खालामनो, जों गोनांथि जायोब्ला जों दिनै राजा लामायावबो जोङो ओंखारनो गोनां बायद' जागोन। बिदि माखासे जों गोबां खोथाखौ सावरायनो गोनां बायद' जादों। दा जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम जों आपिल खालामगोन, खावलायगोन थाबैनो जा एडुकेसन डिपार्टमेन्ट बा एडुकेसन मिनिस्टार डक्टर रुनुज पेगु बिथांनिसिमबो जों खावलायगोन। गोनांथि जायोब्ला जों गासै गथ'फोरखौनो लानानै बिथांनि न'सिम बा बिथांनि न'आवनो जोङो लानानै जों धरना हैनोबो गोनां बायद' जागोन। दा जोङो बिथांमोनखौ जों एपिल खालामगोन, खावलायगोन। दा जोङो हानायमानि जोंनिफ्रायनो जोंनि जि दा जोंहा जोंनि बे मानिकपुर बर' गुदि फरायसालिया जोंनि गोदानै जोंहा सासे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फोरोंगिरि फैदोंमोन। बिथाङा बावैसो सिगाङाव बिटिआरआव गोदानै एपइन्टमेन्ट मोननायलाय बे फरायसालिखौ नागारनानै थांबाय। दा बे थांनायनि बेलायाव जोंनि बे मानिकपुर फरायसालिया जोबोर असुबिदायाव गोग्लैदों। मानोना जोंनि बे बर' गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि गारजेनफ्रा जोंहा जोबोद गोरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनायलाय दा बे फरायसालिनि फरायसाफोरखौ जोङो गुबुन प्राइभेट फरायसालियाव हरनो थाखाय बा फोरोंनो थाखाय जोंहा रांखान्थिनि जोबोर असुबिदा। जोङो बिनिखायनो गारजेन जानानै बे फरायसालियाव थाबैनो जोंनो गोदानै फोरोंगिरि हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। जोंनि फरायसालियाव मास्टार गैया, फोरोंगिरि गैया। आं फरायसानिनो बिमा। फरायसालियाव फोरोंगिरि गैया। गथ'फ्रा फरायनो थाखाय मास्टार गैया जानानै दङ। जों दा बबे स्कुलाव हरनो, जों दा फोरोंनोबो माबा गैया। जों दुखिया मानसि। जोंनि गेजेरावहाय सोरबा बिए पास जानानै थानाय, सोरबा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनानै थानाय बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै सावरायलायनानै बिथांमोननि सेराव जों थांनानै दान्दिसे बा साननैसो गभर्नमेन्टआ फोरोंगिरि एपइन्टमेन्ट होनायालागै नोंथांमोना बेवहाय फोरोंथ'नायखौ
मावोब्ला मोजां जागोन होननानै जों रिकुवेस्ट खालामनायलाय बिथांमोनखौ जों मोननो हादों। बिस्तु बर' बिथाङाबो ग्रेजुवेसन, बिथाङाबो सिमेन्ट सापरिनिनो। लोगोसे जों आरो रायज्लायबावदों रिंखां बर', सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि। जों बे काउन्सिलनि सिटनोबो जों फोरमायगोन जे जोंनाव फोरोंगिरिनि जेंना। दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जों जयेन्टलि जों दिनै नायगिदिंफैदों। नायगिदिंनानै जों दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरजों। आरो जोंनि जा फरायसा फरायसुलिनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोनाबो बेवहाय दंफैयो। जों बिथांमोनजोंबो रायज्लायदों, खुनु सिन्था खालामनो गोनांथि गैया जे जोङो जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जिबायदि सोलोंथाइ होनांगौ जों बिनि हाबाफारिखौ जों लागोन, जों रुजुनगोन हानायखिनि जे जों जोंनिफ्रायनो जि एसे एनै हायो जोङो माखासे जोंनि दख'रानि सिङावहाय थानाय माखासे वेलजारफोरबो दं। जों बिदिनो थाइसे थाइनै खांनानैब्लाबो माबा मोनसे फोरोंनायनि जिखिनि दान बान्था जों बेखौबो होनायनि जों मोनसे प्रसेस बा सावरायदों। आरो जोङो खावलायगोन काउन्सिलखौबो जों फोरमायगोन जे बेवहाय मायाबा मोनसे ग्रान्ट इन एड एसे होनो हायो नामा फोरोंगिरिफोरनो, बेखौबो जों चिफ सारजों थांनानै रायज्लायगोन, फोरमायगोन। थिग बेफोरबायदि जोङो जोंनि दिथागिरि बिमा बिफाखौबो जों बेफोरबायदि बुजायदों। ओंखायनो सोलोंथाइ होनायाव बा सोलोंथाइ लानायाव गथ'फ्रा जेबो उसुबिदा जानाय नङा बेखिनिखौ जों फोरमायदों। जिखिनि गभर्नमेन्टनि फारसे जों प्रेसार होनांगौ जों बेखौ होबायानो दंखायो। गाबोन समफोरनि गेजेरावहाय जोङो स्पेसियेलि डक्टर रुनुस पेगुखौ जों लोगो हमनायनि मोनसे थांखि लादों आरो MLA खौबो लोगो हमनायनि थांखि लादों। बे थांखि बायदियै जों जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिनाय दं आरोखि।